खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काछाराव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। सनापुर दिगारुआव बुथारनाय जाथायनि सा 7 दायनिगिरिया हमजाबाय। बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ इउपिपिएल मोन्नैबो दोलोआ देरहागोननि दाबि खालामदों। बारग' इएम सायखं बसुमतारिया इउपिपिएल नागारना बिपिएफआव हाबबाय। रेलवे स्टेशनाव सिलाइ लानायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। हाखौ लानानै मोनसे हान्जानि गेजेराव दाङाबाजि, जखम जानाया देहा फाहामसालियाव। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम राइफल्सआ काछार जिल्लायाव मोनसे गोख्रों अपारेसन खालामना खमैबो 7 कौटि बेसेननि ड्राग्स बोखांनो हादों आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ खानाय जायो। खौरां मोन्नाय बायदिब्ला रैखाथि हान्जाया फासखान्दी ओनसोलाव अपारेसन खालामनाय समाव गंसे बोलेर' गारिखौ लाखिना सिग्रोमनायनि उनावनो गोबां बिबांनि फेग्रा मुवाफोरखौ बोखांनो हानाय जादों। बेजों लोगोसेनो आयेन बेरेखा खामानियाव बाहायग्रा गंनै मबाइल फनखौ जब्द खालामनो हाबावो। ड्राग्स बाहायनायनि बेरेखायैबो मोनसे गिदिर जाफुंसारनाय मावथायखौ आसाम राइफल्सआ एक्सनि गेजेरजोंबो फोरमायदों। बे समाव हमजानाय सुबुंफोरखौ जब्द खालामनाय मुवाफोरजों लोगोसे आरोबाव आयेनारि नायबिजिरनो थाखाय काछार पुलिसनो गथायना हरनाय जाबाय। सनापुरनि दिगारु जारिकुसियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। गोसोथोनाय सिख्लाखौ लोगो हमनो फैनाय समावनो बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों। बे बुथारनाय जाथायखौ बिथा खालामनानै सा 7 दायनिगिरिफोरा हमजाबाय। बबेखानि हमजानाय सा 7 दायनिगिरिफोरखौ फारियै बलिन दास, शिवराम दास, दीपक दास, मुनिन्द्र दास, तपन दास आरो दास बिमुंनि गुबुन सानै आइजोफोर दं। फारसेथिं पुलिसआ गासै जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायदों। मख'नो गोनांदि गोसोथोनाय सिख्लाखौ लोगो हमनो फैनानै शिव चौहान मुंनि सासे लाइमोना जिउ गोमादोंमोन। सिख्लानि नखरनि सुबुंफोरनि हानजायारि गाग्लोबनायाव जिउ गोमादों जरहाटनि शिव चौहाना। हरनि समाव गोसोथोनाय सिख्लाखौ लोगो हमनो फैदोंमोन शिव चौहाना, नाथाय सिख्लानि नखरनि सुबुंफोरनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। उननि समाव शिव चौहानखौ लामा सेरनि हाखराव गारनानै दोनलाङो। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सहखौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै बड'लेण्ड ओनसोलनि राजखान्थिया नोजोरथावसिन जाबोदों। बिटिसि ओनसोलनि मोन 15 बिधान सभा बियाबाव गाहायै खुंथाय गोहोआव थानाय एनडिए आरो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि गेजेराव बादायलायनाया जागोन। बेनि गेजेरावनो बिटिसि ओनसोलाव गावबा गावनि देरहानाया रोखा होननानै दाबि खालामदों बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारीजों लोगोसे प्रमद बर'आबो। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोआ थांनाय 5 बोसोराव बिजेपिजों लोगोसे थानानै सोरखार सालायदोंमोन। नाथाय बे खेबाव बिपिएफआ बिजेपिजों लोगोसे गोरोबथायाव दं आरो बिटिसिआव जुथाइ सोरखार सालायगासिनो। बेखौबो मख'नो नांगोन दि बिटिसिनि बेन्दोंआव थानाय मोन 15 बियाबनि गेजेराव बिजेपि आरो बिपिएफ गोरोबलायनानै बिपिएफआ 11 बियाबाव आरो बिजेपिआ 4 बियाबाव बादायदों। गुबुन फारसे इउपिपिएल दोलोआ रावजोंबो गोरोबथा खालामालासे मोन 15 बियाबावबो हारसिङैनो बादायदों। लोगोसे मोन्नैबो दोलोनि गोख्रों फोसावदिंनाया बड'लेण्डनि खना खनला गोख्रैयै सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो फिसा फिसौ हिंसायारि जाथाय जानायनि खौरांफोराबो ससियेल मिडियानि गेजेरजों सोराङाव फैगासिनो दं। 9 एप्रिलाव जागोन आसाम बिधान सभा बिसायख'थि। बिधान सभा बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा। इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरा सानफ्रोमबो दोलो नागारगासिनो दं आरो बिपिएफ दोलोआव हाबफैगासिनो दं। बेबादिनो इउपिपिएल दोलोनि सिडब्लिउसि सोद्रोमा आरो बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारि एबा सावरायग्राया बिस्तिबारखालि इउपिपिएल दोलोखौ नागारदों। इउपिपिएल दोलोखौ नागारनायनि दान्दिसे उनावनो खुंथायाव थानाय बिपिएफआव जयेन खालामो बारग' मावफुं सोद्रोमा सायखं बसुमतारिया। सायखं बसुमतारिजों लोगोसे बिजेपिनि बारग' एमसिएलए प्रभात बसुमतारियाबो बिपिएफआव हाबदों। 19 नं सिडली चिरां बिधान सभा बियाबनि बिपिएफ आरो एनडिएनि बिजाथि फानिराम ब्रह्म, एमसिएलए खाम्फा बरगयारी, एमसिएलए जेम्स बसुमतारि आरो बिपिएफ दोलोनि गोबांथार दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव सायखं बसुमतारि आरो प्रभात बसुमतारिमोना बिपिएफआव हाबदों। मख'नो गोनांदि सायखं बसुमतारिया बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरिमोन। सासेनि उनाव सासे दैदेनगिरिफोरा दोलो नागारनानै हेंथा दोलोआव हाबहैनाया इउपिपिएल दोलोनि बिथाखौ सोमावग्लुंदों। नाथाय बिसायख'थिनि सिगां बेबादि दोलो नागारनाय आरो गुबुननिफ्राय हाबहैनाया जाखायो होनना बुंनानैल' थानो गोनां जादों इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा। अब्लाबो बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएलआ बड'लेण्डनि सिङाव थानाय मोन 15 बियाबनि गेजेराव 10 निफ्राय 12 मासि देरहागोन होननानै दाबि खालामदों। बबेखानि 9 एप्रिलनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ माबादि फिथाइ मोननो हायो बेखौ मिथिनो 4 मेसिम नेनांगोन।
गुवाहाटी रेलवे स्टेशनाव गभर्नमेन्ट रेलवे पुलिस (GRP) आ हरनि समाव अपारेशन खालामनायाव सिलाइ आरो गोथां गुलि लानायनि दायाव सासे सुबुंखौ खानो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला हरनि 11:20 रिंगासोआव GRP आ रुटिन चेकनि समाव पल्टन बाजार फारसेनिफ्राय हाबफैनाय 3 सुबुंफोरखौ होबथाना सिग्रोमनायाव सासे सुबुंनिफ्राय हाथियारखौ जब्द खालामनो हादों। हमजानाय सुबुंखौ अरुणाचल प्रदेशआव थानाय लवार सुबनसिरि जिल्ला बेन्दोंनि याजालु पुलिस थाना सिङाव थानाय टेपि टपि गामिनि थागिरि देबिया तारा होननानै सिनायथिदों। सिग्रोमनाय समाव बिनिफ्राय 32 mm रिभल्भारजों लोगोसे 10 राउन्ड गोथां गुलिखौ पुलिसआ बोखांनो हायो। बेजों लोगोसे थानाय 2 सुबुंफोरखौ तारानि जाथायाव माबा मोनसे सन्देह गोनां सोमोन्दो थानो हागौखौ नोजोर होना दासान्दि पुलिसआ गुबुन 2खौबो सोंथि खालामनाय जायो। बे समाव जाथायनि सायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनायजों लोगोसेनो बिबानगिरिफोरा बे हाथियारनि फुंखाखौ मिथिनो नाजागासिनो दं। गलाघाट जिल्लानि मक्रं साहा बागानाव हाखौ लानानै मोननै हानजानि गेजेराव दाङाबाजि। दिनै फुङाव जादों बे दाङाबाजिया। साहा बागाननि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनो नाजानायनि बिथा खालामनानै मोननै हानजानि गेजेराव बे दाङाबाजिया जायो। रिपर्ट बादिब्ला फुकन नायक आरो कमल कसारी मुंनि 2 सुबुङा मक्रं साहा बागाननि 28 नं खोन्दोनि माखासे हा बाहागोखौ आयेन बेरेखायै आवग्रिनानै औवानि जेवरा होना लादोंमोन। नाथाय औवानि जेवरा होनानै आयेन बेरेखायै दखल खालामना लानाया नोजोराव फैनायनि उनाव साहा बागाननि बिबानगिरिफोरा दिनै बागान आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ लानानै दखल खालामग्राफोरखौ बेरा बोखारनो बिथोन होदोंमोन। नाथाय दखल खालामग्राफोरा बागान कमिटिनि आफादगिरि महेश तान्ति आरो जितेन सावथालखौ लावथि आरो रडजों गाग्लोबदों होननानै अजद थिखांदों। बे गाग्लोबनायाव जितेन सावथालआ गोब्राबै जोखोम जादों आरो दासान्दि गलाघाट सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो। गुबुन फारसे बागान आफादनि नेहाथारिनि सायाव गाग्लोबनायनि खौरां गोसारनायनि उनाव बागाननि 100निबो बांसिन मावथिफोरा नुजाथिफैयो आरो दखल खालामजानाय हा बाहागोफोरखौ उदां खालामो। जेब्ला मेरापानि पुलिसआ 2 दायनिगिरिखौ हमनानै गारियाव लांनो नाजायो अब्ला रागा जोंखांनाय राइजोफोरा 2 दायनिगिरि फुकुन नायक आरो कमल कसारीखौ बुग्लियो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।